लाई थांजाक 4 डिसेम्बर राइफेलमेन सुकान्त दास बाय गुलि ककजागै थैनाय नायक सुबेदार मार्क हासेन जमातिया ताइ किरण जमातियानि बागै जास्टिस सानलायै ताइ खादुलाइमुं लुकु हिमबत ख्लाइलाइखा अम्पिओ अ लुकु हिमबतग थाङै माजाक फाइका TTADC नि MDC सदगर कलय ताइ तिप्रा मथानि डिस्ट्रिक्ट ताइ ब्लक कमिटिनि आदं सं ताइ TWF नि आदंजुक संबो अ लुकु हिमबतग फाइमानजाक फाइका DD रिपोर्ट चुमी TV चलेखा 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 승의 허무상 승의 너럭니 미싱때 마하게 라하리 힘도 더 힘내나. थांनाय डिसेम्बर 7 तारिखआव सिनि जावन खरकनि मार्कासजों जमातिया ताइ किरण जमातिया बुनि देशनि फाइनाय बुनि दफानि फाइनाय दिनै सुनाव हायके सास्तिरु कुनया न खरकनि सास्तिरु हानबगे सोंनायाव जे कुनया देरामानि सामुकरियो सुब्रा सुनाव मायका सुनाव बगै बिथारि मानंके सोंनायाव जे बनो सास्तिरनानि बनो फासिरनानि जे मते सोंसिनि ताखौ थैमा हेकनो बनो फासिरוי बुथारन बागै सोंजास्तिनायो आं बागै सोंकेन दैयो सोंकिनो रगो रिजेक्ट लाइजा हाइके ताबो सुजरा हा कुनो सकाया फैफानो सोंजेसो मेसेज मे सा जास्ति मे सा सोंगो हायकनो थैके थनाय थांनाय सोंगो हायकनो सोंसिनि ताखुनि बागै सिनि दिप्रसानि बागै सों सिनि लांमनो सों बुस्ताना सों सगानो खाइ तमाय हाइके दिनै सिनि लां खानि सिनि अम्पिनगर 41 नावनि सिनि MDC सिनि साउथ सदागर कलाय ताइ सिनि जुनाल चेयरमेन निंगै खरो सिनि देबसादान जमातिया फाइ माजा फाइगा सिनि सबाखानि बुकुंनि निसिनिमो आनि सिनि ममका आं प्रसाद मालिकना देबरमा ब्लकनि TWF ब्लकनि प्रेसिडेन्ट चिनि खरंनि अफिसार दिनै निजेनि केमनो खरकसा उनि कालिक जूनियर राइफलमैन बाय नगै बुथार जाखा दिनै उमहायके चिनि बरक कतर अफिसारक सालपतिनो बुथार जागै दङ बोरै रंके बोरे फाइजागै बुथार जाग दङ হয়তোবা হরগ লামা হিমি তখাকে অ্যাক্সিডেন্ট খাই বুথার যাগো যে জায়গাবো কেবো আবো সন্দেহ খাইমিয়া সাইমিয়া অথচ বন নরমাল কেস নাওই বন কেস রক্লুজ খাই যাগো কাজে जों उमाके सिरिंगे तङै चुगलिया जों काहंके साइमांका आबनि बागै जों नायो जे हत्याकारी जे बुथारनाय बरक बनो फासि रिनानि थुक दिनै जदि बनो फासि रियांका बुसकांनि सालो नायबो माहाय गटना उनाय पाल्टा पाल्टी फनङै मानो जोंबो कोनो ग्यारान्टि दिमिया हाइके नरकनि कोनि बिसिंति सानाख्लायो जों निउज पत्र पत्रिका सबसमय नाय दङ बरंनि तामो इनभेस्टिगेशन तामो आउटकम फाइथं याबा ताक सुजरा जों कोनो पजिटिभ रिपोर्ट लुयाखौ मायाखौ ताङै इनके निउज मीडिया रगो जे बाबे प्रचार चलि दङ जे सुकान्त दास ब खरकसा राइफलमैन सुति सानमानि बागै सुति रियानि जल जे गय बोथार गाबो काइसे सिम्पल लागे काइसे बक्स लागे याबा एक्चुअली जे इन्वेस्टिगेशन टीम बरनि रिपोर्ट मतेके बकुनो सुति सानमा करे एंड बरि कोनो डकुमेंट बकरे माइके ऑफिशियल कोनो नोट बकरे जे ब सुति सानमाने काजे ओजा काइसे कन्स्पिरेसी दङै मानो अफिसार नो बर काइसे टार्गेट मानो काजे बुसकांनि सालो उमाय जदि टार्गेट जागै मान चिनि बर बुथार जागै तंखाय जों सालसा बजा थांलायनाय काजे चिनि जे यापिरि सामानि अबो जों जेसे बनो फासिरिया सा चिनि अ यापिरि जाय जों मथागलिया अबसे नं थानि सानामुचुगु लुगुना जों अकगना सानामुचुगु आबनि बगै जत आन्दोलन मांखलायनाय जतन अंखदि जतन थानसाके जबमा खैलायनाय इ आखाय चिनि दफर हायबो तलाव खुलगि थानाय हामबाय